नाथाय जों दिनै नुनो मोनदों जोंनि बे काउन्सिलाव बर' रावा थारैनो बेसेबां सिकिउरिटि दंमारो। दिनै जों काउन्सिल मोनबाय, जोंनि बर'आनो दिनै दैदेनबाय। बे हिसाबै जोंनि बे काउन्सिलनि अफिसफोराव जे बर' रावा बाहायजादोंना बाहायजायाखै जों दिनै नायबाय। बीटीसी कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया नायगिदिंदों फरेस्ट मावख', पिडब्लिउडि मावख', सार्कोल मावख'। फेरलेबसेबो ख'ख'ख'जों लिरजानाय जेबो एप्लिकेशन गांसेबो गैया बुंदों बिक्रम दैमारि। नोंथांमोना नाय बेयाव जेबो बर'जों लिरनाय कुनु हांखो गैया, क अ जेबो गैया, मिथिबाय? गांसेबो बिन्दो मोनसेबो लिरनाय गैया। अब्ला दिनै जों बुङो जे बर' रावखौ बुहुमनि बिखायाव बेसेबांबा गोजौआव लांनानै बेसेबांबा समायना खालामनाय, बर' रावखौ फोथांनानै लाखिनाय। दिनै जोङो बर' हारिनि थाखाय, बर' राव थुनलाइनि थाखाय गोजोनथावना आरो गोग्गाथावना दिनै सान होननानै बुंनांगोन। गोलाव सम जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङमोन, जोंहा मोनसे दाबि दङमोन। दिल्ली इउनिभारसिटियाव बर' साबजेक्ट, बर' एमआइएल, बर' डिपार्टमेन्ट बेयाव आराम्भ जानांगौ आरो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि जइन्ट जि डेलिगेसन टीम दिनै जों मेम'रेन्डामखौ होबाय। नाथाय नुनो मोनबाय दिनै सार्कोल मावख'आनो जा, फरेस्ट मावख'आनो जा, पिडब्लिउडि मावख'आनो जा, मोनसेबो बर' हांखोजों लिरनाय गैया होननानै फोरमायदों। दा बेखौनो आं बुंदों, नैयावबो मोनसेबो बे बर'जों माबानाय गैया, हमनानै ला बेफोरावबो बर'जों जेबो लिरनाय गैया। दा नैबे मोनसे एप्लिकेसननि ट्रेजारारनिफ्राय नायनाय सासे जेनेबा एग्जिकिउटिभआ बियो बर'जों लिरनो हायो, नङा होमबा? बिएसनि खोथा। मावख' बेरायनायनि गुबै जाहोनानो जादों जों बुंबाय थायो आरो नुबोबाय थादों, जों उन्दैनिफ्रायनो जों बर'नि रावखौ बुहुमनि बिखायाव बेसेबांबा गोजौआव जों लानानै थांनानै समायना खालामनाय जों सिमां सुजुदों आरो बुंबोबाय थादों। बे खोथाया बेसेबां गोसो सिङाव बेसेबां सैथो बिखौ नायगिदिंदों होननानै फोरमायदों बिक्रम दैमारिया। हिसाबै जुदि बर'आ गावनो लिरोबा बेखौनो एक्सेप्ट खालामनांगौ, जिथु जोंहा 8 सिडिउलाव जोंनि बर'आ थायो, नङा होमबा? बर'थ' मोनसेबो गैखाया। बेखौ जों दिनै होबाय जे बर'खौ जोङो बाहायनाया जोंनि थाखाय गोनांथि आरो जों फोरोंनाया गोनां। नायगोन नै सार्कोल अफिसाव थांगोन नालाय, दानथांजों सार्कोल अफिसाव होदो। जों खुगाजोंल' बुङो बर' राव गेवलांथों, बर' रावा बुहुमनि बिखायाव गोसारलांथों आरो बर' रावा सिनायजाथों। बर' डिपार्टमेन्ट, बर' एमआइएलनि साबजेक्ट खुलिनांगौ। जों बुंदों जे बिटिसि एरियायाव बर' माने जेराव इनहेबिटेड, धेमाजि जानो हायो, लखिमपुर जानो हायो, सनितपुर, बिश्वनाथ, गवालपारा, कार्बि आंलं, जेरावबो जानो हायो, जेराव बर' स्टुडेन्ट फरायो। नाथाय दिनै नुनो मोनबायदि जोंनि काउन्सिलाव बर' रावा थारैनो बेसेबां सिकिउरिटि दंमारो। दिनै जों काउन्सिल मोनबाय, जोंनि बर'आनो दिनै दैदेनबाय। बे हिसाबै जोंनि काउन्सिलनि मावख'फोराव जे बर' रावा बाहायजादोंना बाहायजायाखै बेखौ नोजोर बोनानै दिनै माखासे मावख' नायगिदिंनायनि हाबाफारि लादों होननानै फोरमायदों बीटीसी कन्ट्राक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। दिनैनि बे समाव जोङो गिबियावनो फरेस्ट अफिस आरो पिडब्लिउडि अफिस आरो नैबे सार्कोल अफिसाव जों फैनाय जाबाय। फैनायनि मेन कारनानो जाहैबाय जे जोङो बुंबाय थायो आरो नुबोबाय थादों, उन्दैनिफ्रायनो जों खोनाबोदों, जोङो जोंनि बर'नि रावखौ बुहुमनि बिखायाव बेसेबांबा गोजौआव जों लाना थांनायनि, समायना खालामनायनि जोङो सिमां सुजुदों आरो बुंबोबाय थादों। बे खोथाया बेसेबां गोसो सिङाव बेसेबां सैथोथा बेखौ जों दिनै नायनो फैदों। जोङो खुगाजोंल' बुङो जे बर' रावा गेवलांथों आरो बर' रावा बुहुमनि बिखायाव गोसारलांथों आरो सिनायजाथों। नाथाय जों दिनै नुनो मोनदों जोंनि बे काउन्सिलाव बर' रावा थारैनो बेसेबां सिकिउरिटि दंमारो। दिनै जों काउन्सिल मोनबाय, जोंनि बर'आनो दिनै दैदेनबाय। बे हिसाबै जोंनि बे काउन्सिलनि अफिसफोराव
जे बर' रावा बाहायजादोंना बाहायजायाखै जों दिनै नायबाय जे नोंथांमोना नुबाय जे मोनसेबो फिडलाबसेबो क अ कुनु एलफाबेटजों लिरजानाय कुनु एप्लिकेसन गांसेबो गैया मिथिबाय गांसेबो दिनै बिन्दो मोनसेबो दिनै लिरजानाय गैया अब्ला दिनै जोङो बुङो जे जोंनि बर' रावखौ जोङो बुहुम बिखायाव बेसेबांबा गोजौ लाना थांना जों समायना खालामनाय बर' रावखौ जों फोथांनानै लाखिनाय नाथाय दिनै नों सार्कोल अफिसावनो जा पिडब्लिउडियावनो जा फरेस्टआवनो जा ब्लकआवनो जा जेसेबां अफिसाव नोंथांमोना थां मोनसेबो बर' हांखोजों लिरनाय मोनसेबो लेखा नोंथांमोना मोननाय नङा नोंथांमोना दिनै नुखाबाय जे गांसेबो एप्लिकेसनबो गांसेबो प्रप'जेलबो गांसेबो फाइल माने बर'जों लिरनाय गैया अब्ला बुंदो बर' रावखौ जों थारैनो फोथांना लाखिनो गोसो दोङो ना जों खुगायावल' जों नुदों जे साइन बर्डआव बर' लिराब्लानो हुखुमारनाय खोमोरनाय जों नुदों नङा होमबा नुदों जों क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ मावदों बनसआवबो मावदों बा अन्यथा माबा जोंनि अर्गानाइजेसनफ्रा बेखौ मावदों जानो हागौ नाथाय देरसिन खामानिया मा नै अफिसफोरावसो जोंनि बर' रावा लिरजानाय जानांगौ जोंनि संबिजितनि 8 सिडिउलाव हाबखानाय बर' राव बियो बेखौ बाहायनांगौआ जोंनि दायित्व आरो बेखौ नटिफिकेसन होनांगौआ जोंनि काउन्सिलनि दायित्व न' डाउट नैबे रुलिं गभर्नमेन्टआल' दाय आं बेखौ बुङा बारलांनाय गभर्नमेन्टफोर जायहा बिपिएफ सरकार बारलांबाय बिसोरबो दिनै बे खामानिखौ जाफुंहोनो हायाखै आरो नै दाबो जोंहा दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकार बिथाङाबो दिनै बेखौ जाफुंहोनो हायाखै जों आसा खालामदोंमोन बर' रायजो राजा आसा खालामदोंमोन जितु हाग्रामा महिलारिनिख्रुइ प्रमद बर' बिथाङा गोरोंसिन होननानै मानसिफ्रा दिनै सानदोंमोन आरो बर' रावखौ फोथांना लाखिनायाव बांसिन जुरदार खामानि मावगोन होनना प्रमद सार बिथांनि सायाव फोथायनाय दङमोन दिनै बर' रावखौनो लानानै बिथाङा दिनै बे स्टेजसिम फैनाय नाथाय दिनै नोंथांमोना नुबाय बिन्दो मोनसेबो बर' राव हांखोजों लिरनाय दिनै नुवाखै बै समाव बिपिएफनि समावबो बे फेलार जादों होननानै आं दिनै बुंगोन आरो दाबो बेबायदिनो एखे रोखोमैनो दोङो सानैसो अफिसारा बुंबाय जे जोंखौ फोरोङोब्ला जोङो रोंगोन आरो फोरोंना गैयाबा जोंबो रोंनो दिल्लीनिफ्राय गुजरातनिफ्राय इउपिनिफ्राय फैनाय अफिसारफ्रा फैनानै दिनै एसामिस सोलोंफैयो अब्ला दिनै आसामाव थानाय सासे अफिसारा बर' मानो रोङा जानो बेखौ बुंदों फोरोंनांगिनि दायित्वआ जोंनि आरो बेखौ इन्डिकेट होनानै नटिफिकेसन होनांगौआ गभर्नमेन्टनि दायित्व दिनै रोङागौ मानि बिथांखौ फोरोंबाय थानांगोन आरो बे सानसे समाव सेटआप जानानै थागोन अब्लासो जोंनि बर' रावा दिनै थांनानै थागोन नोंथांमोना दाखालि बावै नुदों नैबेयाव बर' राव लिरजानायाथ' गोजाननि खौरां जोंनि बर' रावखौनो फोजोबनो थाखाय थांखि लादों होननानै दिपेन बर' सार बिथाङाबो निउसाव होखाबाय नै थांनाय सप्ताहनि सिगां बिथाङा बुंदों बर' रावा माबायदि अमायनाव खालामजादों बर' रावा माबायदि नागारजादों माबायदि फोजोबलांनो नागिरदों मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा दिनै निउसाव बुंखाबाय अब्ला नाय जों बर' रावखौ बेसेबांबा बुहुमनि गोजौ बिखायाव जोङो लांनो थाखाय थांखि लानाया जों सिमांसो जागोन आसामनि आयेन आफादाव जोंनि बर' रावा लिरजाबाय बेखौ जों गोजोनदों नाथाय जोंनि बर' रावा अफिसियेल बाहायजायाब्ला आयेन आफादानो जा दिल्लीनि राजदरबाराव दिनै लिरजाबाबो जोंहा मोनदेरनाय जेबो गैया बेनिखायनो खावलायदों बयबो रायजो राजाया नैबे बर' एप्लिकेसन दिनैनिफ्राय जानांगौ आरो बर' एप्लिकेसनखौनो हो आरो सोरबा अफिसारा जुदि अमायन' खालामदोंब्ला आंनि नम्बरखौ नोंथांमोना गोसोआव ला आंनो फन हर आंनो खोन्थाहर 100 जन 200 जन मिडिया लानानै जों बे बोसोनाव फैगोन जे नोंथाङा बर' रावखौ मानो नेग्लेक्ट खालामदों आंनि नाम्बारखौ नोंथांमोना गोसोआव ला 9943542780 बे नाम्बारखौ लानानै नोंथांमोना आंखौ कल खालाम नोंथांमोना बे अफिसारा जुदि सोरबा मेन अफिसारा जुदि बाहायनो गोसो गैया जादोंब्ला बिनियाव जों सोंफैगोन जे नोंथाङा मानो बर' रावखौ मानो अमायन' खालामदों मानो बर' रावजों नोंथाङा 6 सिडिउलाव 8 सिडिउलाव हाबनाय बर' रावखौ नोंथाङा मानो अमायन' खालामदों जों बुंनो हागोन नाथाय जुरिजेननाया जोंनि काउन्सिलनिफ्राय जानांगोन जोंनि मानसिनिफ्रायनो जानांगोन आरो आं गोबांखौ बुंनो सानाखै बेखौनो बुंनानै आङो फोजोबबाय आङो नोंथांमोननियाव दे फाइलखौ आं दिनै दिन्थिगोन नोंथांमोननो जे नैबे रेजिस्टार हमनानै ला गासैबो माबा बेयावनो थायो नोंथांमोना नाय बेयाव जेबो बर'जों लिरनाय खुनु हांखो गैया क अ जेबो गैया मिथिबाय मोनसेबो आल्फाबेट गैया जों दिनै एसामिस लिरनाय गैया इंलिसाव दङ खिन्थु दिनै जोंहा जिथु काउन्सिला जोंनि हिसाबै
दा जोङो जोंनि बर' रावखौ लिरनायखौ जोङो लुबैयो आरो बायध'तामुलक जानायखौ जों लुबैयो दा जों अफिसारफोरजों रायलायबाय बिथांमोना फोरोंजानायखौ लुबैदों नङा होमबा फोरोंबासो जोङो रोंगोन नङा होमबा दा बेखौनो आं बुंदों नैनियावबो मोनसेबो बिदि बर'जों माबानाय गैया हमनानै ला नैफोरावबो नै बर'जों जेबो लिरनाय गैया दा नैबे मोनसे एप्लिकेसननि ट्रेजारारनिफ्राय हरनाय नै सासे जेनेबा एग्जिकिउटिभ इन्जिनियार बियो बर'जों लिरनो हायो नङा होमबा जिएसनि खोथा बेफोरसो बर'जों जानांगौ बर्थमान हा दा बेखायनो जोङो गासैबो बर'जों जाजोबनांगौ नङा एसामिसआ एसामिस खालामो दा बर'आ स्टार्टिं हिसाबै जुदि बर'आ गावनो लिरोबा बेखौनो एक्सेप्टेड खालामनांगौ जिथु जोंहा 8th सिडिउलाव जोंनि बर'आ हाबबाय नङा होमबा बर'थ' मोनसेबो गैखाया गैया बेखौ जों दिनै प्रुफ होबाय जे बर'खौ जोङो बाहायनाया जोंनि थाखाय गोनांथि आरो जों फोरोंनाया गोनांथि दे आङो फरेस्टआव थांबाय आरो दसे उनाव सार्कल अफिसाव थांगोन आरो दिनै पिडब्लिउडिआव फैबाय आरो बिदिनो क'क्राझारावबो जोङो इनकुवेरि खालामगोन जे बबेयाव बर' भाषा बाहायना दङ निस्सय बाहायाखै आं सानो रोखोमै बेनिफिसियारिया सार्कल अफिस बेवहाय बांसिन जोंनि जाफोरा थुलुवा बर'फोर बिथांमोना गुबुन गुबुन भाषाजों लिरनायाव असुबिदा दङ बे समावहाय सार्कल अफिसावनो बांसिनै हिताधिकारि जायफोरा बेनिफिसियारि बिथांमोननि एप्लिकेसन दङ बे एप्लिकेसनफोरखौ नोंथांमोना नायगोन नै सार्कल अफिसाव थांगोन नालाय दानथां जेथु सार्कल अफिसाव होदो बास डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस